स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि बिला गोबांथार जाना फैदों नामा जायफ्रा स्मार्ट मिटार बाहायो अब्ला बे खौराङा बैसोरनि थाखाय स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला गोबांथार जाना फैदोंब्लाबो बे समाव जिंगासिनांगौ गैला नंगौ बे समाव स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला लाथिख' जागोन गोदान बोसोराव मोनफ्रोमबो नखरफोरनि थाखाय मोजां खौरां थारैनो P2P बिथांखिनि गेजेरजों मोब्लिब बिला लाथिख' जागोन बेनि थाखाय नोंथाङा मोनस्नि रोखोमै खामानि मावनांगोन गिबियाव नोंथाङा प्रधानमन्त्री सूर्य घर बाहायग्रा फालांगियारि प्लेटफर्माव रेबथुमनो नांगोन आरो रेबथुमनायनि उनाव बायगिरिफोरनो उफ्रा सायख' राङारि इउनिटफोरखौ मोनहोनो गनायथि होगोन नैथियाव फानग्राजों फाननो थाखाय उफ्रा इउनिटफोर मोननो हागोन आरो थामथियाव बाहायगिरिफ्रा बायनो थाखाय मोनसे थि प्लेटफर्माव रेबथुमनांगोन ब्रैथियाव बाहायगिरिफ्रा फानग्रानि जासिनायखौ नाजावनांगोन आरो पेमेन्ट गेटवेनि गेजेरजों रां होनांगोन बाथियाव बायगिरि फानग्रा ट्रेन्जेक्सना मावफुं प्लेटफर्माव बुथुम दथियाव ट्रेन्जेक्सन जोबनायनि उनाव मोब्लिब इउनिटखौ फानग्रानि एकाउन्टनिफ्राय दाननाय जादोंमोन आरो क्रिएटर एकाउन्टजों फोनांजाबनाय जादोंमोन स्निथि खोन्दोआव फानग्रानिफ्राय मोननाय मोब्लिबखौ फाननाय जायाब्ला FPDCL-नो फानफिननाय जागोन बे समाव फिन फोरमायबावोदि जोंनि डिसप्लेनि गेजेरजों नोंथांमोननो स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिबनि बिला लाथिख' जागोन नंगौ स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिबनि बिला लाथिख' जागोन गिबियाव नोंथाङा प्रधानमन्त्री सूर्य घर बाहायग्रा फालांगियारि प्लेटफर्माव रेबथुमनो नांगोन नंगौ फालांगियारि प्लेटफर्माव रेबथुमनो नांगोन गिबियाव नोंथाङा प्रधानमन्त्री सूर्य घर बाहायग्रा फालांगियारि प्लेटफर्माव रेबथुमनो नांगोन बे समाव नोंथांमोननो स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां लानानै फैदों रेबथुमनायनि उनाव बाहायगिरिफोरनो उफ्रा सायख' राङारि इउनिटफोरखौ मोनहोनो गनायथि होगोन उफ्रा इउनिट सायख' राङारि इउनिटफोरखौ मोनहोनो नांगोन बे समाव नैथियाव फानग्राजों फाननो थाखाय उफ्रा इउनिटफ्रा मोननो हागोन नैथियाव फानग्राजों फाननो थाखाय उफ्रा इउनिटफोरखौ मोननो हागोन थामथियाव बायगिरिफ्रा बायनो नांगोन थामथियाव बायगिरिफ्रा बायनो थाखाय मोनसे थि प्लेटफर्माव रेबथुमनांगोन नंगौ प्लेटफर्माव रेबथुमनांगोन ब्रैथियाव बायगिरिफ्रा फानग्रानि जासिनायखौ नाजावनांगोन आरो पेमेन्ट गेटवेनि गेजेरजों होनांगोन रां होनांगोन पेमेन्ट गेटवेनि गेजेरजों रां होनांगोन बाथियाव बायगिरिफ्रा फानग्रा ट्रेन्जेक्सना मावफुं प्लेटफर्माव बुथुमनांगोन मावफुं प्लेटफर्माव बुथुमनांगोन ट्रेन्जेक्सन जोबनायनि उनाव मोब्लिब इउनिटखौ फानग्रानि एकाउन्टनिफ्राय दाननाय जादोंमोन आरो क्रिएटर एकाउन्टजों फोनांजाबनाय जादोंमोन स्निथि खोन्दोआव फानग्रानिफ्राय मोननाय मोब्लिबखौ फाननाय जायाब्ला FPDCL-नो फानफिननाय जागोन स्निथि खोन्दोआव फानग्रानिफ्राय मोननाय मोब्लिबखौ फाननाय जायाब्ला FPDCL-नो फानफिननाय जागोन नंगौ FPDCL-नो फानफिननाय जागोन स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि बिला गोबांथार जाना फैदों नामा जायफ्रा स्मार्ट मिटार बाहायो अब्ला बे खौराङा बैसोरनि थाखाय स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला गोबांथार जाना फैदोंब्लाबो बे समाव जिंगासिनांगौ गैला नंगौ बे समाव स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला लाथिख' जागोन गोदान बोसोराव मोनफ्रोमबो नखरफोरनि थाखाय मोजां खौरां नोंथांमोननि गेजेराव बे खौरांखौ होबाय गोजोन्थों